हालेलुया इसोरा बाखनाय जाथों गिबियावनो इसोरखौ जोबनो गैयै हामबाय होनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फैदिनि जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि ज'ननि चैप्टर 15 वर्स 18 बेयाव बुंदों संसारा नोंसोरखौ मुगैब्ला नोंसोरो मिथि नोंसोरखौ मुगैनायनि सिगां आंखौनो मुगैबाय होननानै जिसुनि मुङै आमेन इसोरा बाखनाय जाथों जोङो दिनै बेसेबां मोजां जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जोङो बेयाव मोनथिबाय दिनै नोंथाङा गोबांथार बेबायदिनो सानदों जानो हागौ जे आंखौ बे संसाराव बयबो मुगैबाय बे संसाराव आंखौ रावबो मोजां मोनाखै होननानै दिनै नोंथाङा सानदों जानो हागौ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा गोबांथार बेबायदिनो बे संसाराव आंखौ रावबो मानसिया मोजां मोना होननानै दिनै नोंथाङा गोबांथार दुखु जादों जानो हागौ नाथाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जिसुआ नोंथाङा आरो आंखौ बुंबाय दिनै नोंथाङा इसोरनि बिसा ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा सानदों जानो हागौ बे संसाराव आंखौ रावबो अना होननानै दिनै इसोरा नोंथांखौ अनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनैनिफ्राय लानानै दिनै नोंथाङा दुखु जाबावनो नांलिया दिनै नोंथांखौ जिसुआ अनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा आरोबाव सानबावनो नांलिया जे आंखौ रावबो अना होननानै इसोरा नोंथांखौ अनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर मानसिफोरनि मुगैनायाव नोंथाङा दुखु जाबावनो नांलिया मानोना बिसोरो नोंथांखौ मुगैयाखै जे नोंथाङा मिथिनानै लादो इसोरखौसो मुगैदों होननानै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर इसोर दङ नोंथांखौ अनो आरो इसोरा नोंथांखौ अराय समनि थाखाय अनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेनिखायनो इसोरखौ अराय सम नोंथाङा गाबज्रिदो इसोरनियाव अराय सम नोंथाङा बेबायदिनो बुंदो नोंथारगौनि इसोरा नोंथांखौ हेफाजाब खालामगोन अराय सम नोंथाङा बाइबेलखौ नोंथाङा फरायदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर नोंथारगौनि ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा अराय सम नोंथाङा इसोरनि बोसोनखौ नोंथाङा फरायदो आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै जाथों आमेन नोंथांमोन गासैखौबो इसोरा बोरहोथों आरो नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरो बे समसिम बाय